Rika फिसा दै लाबो Rika फिसा दै लाबो Ayoy दैखौ लोंदो Ayoy ang furkhaw tangsay आंहा गोदो गोदाय मा गैयामोन गासैबो थांजोब्बाय नोंनि बेरामावनो हा सम्पति गासैबो हजम दैयाव थांजोब्बाय साला नोंखौ जुलि खालामना लाबोनानै बे नखराव बेरामसो जाफैबाय नों थुइ साला पापिस्ट बोरो रिंगां फिसालाया बोरो बहा थांखो फरायसालियावबो थाङै थाङै माथो जाबावनो जेबो गैया मालायनावनो खामानि मावथों जाथों लोंथों र' फैथो नैथिनि मोखांखौ आं ओरै खालामनो हागोन आं बिखो फैथो र' बिखो Ayoy ang sufैबाय रिंखां नोंनि फिसाज्ला रिंखां दासो सफैदो ओइ मैयाबो बुंदोंमोन नोंखौ आङो फरायसालियाव दा थां होननानै गुबुनाव खामानि मावना जा होननानै फरायनांलिया गुबुननि नखर खामानि मावना जा अब्लानो फैसा मोनगोन नोंखौ बे नखराव लाखिबाय थाना मुलाम्फा जानाय नङा नोंखौ दिनैनो दानो बै जितिन माहाजोननियाव लावखार महरै दोनना फैनि सिखार होस्रि खावना लाब गैला जितिन माहाजोननियाव दोनना फैनि मुलुग संसाराव गावनि जिउ दानो सुबुं समाजाव आरजनि माहाजोन बाबु गोहोमा माहाजोन बाबु माथो गजेन फाग्लासो मा जालायखो दे जिरायलायसो जिराय मामोनलाय बुं नै आंनि फिसाज्ला रिंखांखौ नोंनि नखरावनो दाहोना महरै दोननो फैबाय आं आंनि आंखाल नखरनि हाल-सालखौथ' माहाजोनबो मिन्थिखायो नै रिंखां बिमाया बेराम जाजोबथारबाय हा हु गैला दायो बेराम नायनो थाखायनो एसे रां नांगौ जादों मा जागोनलै गजेन नोंसोरजों लोङै लोङैनो नों नखरखौ सेस खालामबाय बिसिनि बेरामनि असिला लानानै नों गावसो माथो बांद्राय लोङो माथो बिदि बिसिनि मुलि मालाम बायनायनि नामाव रां लाख'नानै दाहार लानानै हा हु फानजोबनानै गासै संसारखौनो सेस खालामबाय जाय गथ'नि मोखांखौ नायनानै अनाब्लाबो जाहैया जाहैबाय Fay गेलेनो थांनि Mayo नों सिङाव फै बेखौनो लाना मुलिया मोजां बायना होदो जौ लोंना खरसा खालामनाङा जागोन बाहादुर अब्ला आं फैबाय नै जाहानि गथ' रिंखां फिसाज्लाखौ नोंथांनि नखरावनो लाखिथ'दो दे जागोन आं फैबाय दे बिमा जाबायना फैद' बेला जाबाय दे थांदो दे मोजाङै फरायना फैदो दे
दे माथो नायबाय थाखो खामानिफोरा थाब थाब मावना फोजोबदो मादै मादै औ आं मोनसे खौरां लाना फैदोंमोन दे बुंलाय रेंखें बिमाया बेरामाव गोलैना दङमोन दा मैया हराव रुंसारि जालांबाय अ बिदिबाथ' खोथाया गाज्रि जाबाय मा खालामनो बेखौथ' हगार हरथारनांसिगोन दे बिदिबा थांलायदो ना मा खालामनो मानसिनि जिउ दानो दं दानो गैया बे जोनोम गासेयाव गासै दुख सुख गासै दिंखां फै गेलेनि फै दिंखां दिंखां आयौ। फै गेलेनि फै नोङो बेयाव जिरायफै थांदो दे थां बे बारियाव थांना एसे बन दाना लाना फैदो थांदो मायो थांलाय रिंखा खामानि मावदों दै गांदों दां दै सेथां दैखौ नोंसो लाबोबाय मा आं लाबोनाय दैया गोथाव नङा नामा बाथ्राया बिदि नङा दानो नोंसोर आया नुब्ला रागाया जोंखावलायगोन आरो आंनो बे दै होफैनायखौ नुब्लाथाय ओइ ओइ र' थाथ' फट' खेबनोलै दसे फेसबुकआव होनो फैलाय बिदि फै नै मबाइल दं मबाइल आयु नै साइकेलबो दंखायो नै थाङो आयु बिदि जायो नामा मा खाराव माराव सिख्लालै सेलफि लानांगौ फेसबुकआव होनांगौलै साला बे मबाइलजों ओरै सिख्लाफोरा सेलफि लानो फैनो देलाय आंजों साला नोंखौ र'बेटा एबाराव एन्ड्रइड मबाइल लानानैसो गारगोन सिख्लाफोरजों सेलफि लानायखौबो गारालां लानो हाब्ला लाथारगोन आं एबार आयं बे लेखाखौनो एसे नायनायमोन मा खालामनो उन्दैयाव फरायनो गोसो दंमोन फरायनो मोनासै दा बे लेखाफोरखौ नायनानै गावनि गोसोखौ एसे गोजोन खालामदों दे जेबो जाला दे आयं बै थांखांनाय खोथाखौ गोसोआव लानानै दुखु दा खालामसै आयै आं दिनै देहाखौ बोरैबा मोन्दों आदाखौ कलेजसिम दोनहैनो होना दे आयं मन्दिराखौ नोंनो कलेजसिम लांदो आरो कलेजनिफ्राय दोननानै थाबैनो फैफिनदो दे आयं दे जागोन आयं थादो आयै बेहाय लाखिथ'लाय मा जाखो? बेहाय लाखिथ'लाय फै बेहाय जिरायनि नों जिराय बेहाय मानो जिरायलाय नोङो क्लासनि थाखाय गोबाव जागोन ना गोबाव जाया बेफोरखौ नों मा खालामदों मन्दिरा नों मानो बुजिनानैबो बुजियै बायदि खालामो आदा आं बुजिगौ आं मिथिगौ बेखि जानो हाथाव नों बेफोरखौ जेबो मिन्थिया आं दिनै नोंनो आंनि गोसोनि बाथ्राखौ गासिखौबो फोरमायगोन मा बाथ्रा आं नोंखौ मोजां मोनो आदा आं नोंखौ अराय सम मोननो लुबैयो जाबाय मन्दिरा जाबाय बे माब्लाबाबो जानो हाया मानो आं दि नोंखौ बेसेबां गोसोजों हास्थायो नों मानो बुजि मोना खोनासं मन्दिरा आं जाबाय नोंसानि न'खरनि सासे खामानि मावग्रा दाहोना लेखा फरा गैयै सासे सुबुं जाम्बा सुबुं
दानि गोनोखोनि मुगायाव आं बादि लेखा फरा गैजायै सुबुङा जेबो सिनायथि गैया रावबो मोजां मेगनजों नाया बेराफारसेजों नोंस्रा गोनां नखर समाजाव मान सन्मान इज्जत गोनां नखर दा बिदियाव आं बायदि जाम्बा मानसिया बिदि नोंखौ लानानै साननाया जोबोद गोरोन्थि मन्दिरा नोंबो गावनि गोसोखौ हमथा आंबो हानायसिम गावनि गोसोखौ हमथानो नाजागोन मन्दिरा ओइ मन्दिरा नोंनि आंखौ लाना सिमां नुनायखौ एसेयावनो दानस'दो मिन्थिबाय मालाय नोंसा नखराव बा आइ आफाया बेसेबा गोनां माहाजोन नखराव नोंखौ हरगोन ना सिमां नुना दोनदों बेयाव आंहा बिदि सानबाय थाब्लाय मा जानो थौ थांसै थौ नोंहा कलेजाव गोबाव जागोन थौ थांसै थौ मादै मा मन्दिरा बेफोरखौ नों मा खालामदों जालायबायनो नोंहा गिख'वा गिनायनि बाथ्रा नङा मन्दिरा नों बाथ्राखौ मानो बुजिया मन्दिरा नोंनि आखला बिदिसो रिंखां नों दाहोना थानो फैदों दाहोना बायदि था नों दिनै दाहोना थाइथाय आंनि फिसाजोखौ गोसोथोनो सानदों बे जेब्लाबो जानो हानाय नङा नों दाहोना थानो फैनानै नोङो आंनि फिसाजोखौ बुस्लाय नोङो आंनि धोन सम्पतिखौ लानो नाजादों नोङो आंनि धोन सम्पतिखौ सेना लानो सानदों नोङो दाहोना थानो फैदों दाहोना बायदि था नङाबा खोथाया गाज्रि जागोन थ' नोंबो आफा रिंखाङा माथो गावनि रुमाव गैयालाय आं बैथिबो नायनानै फैबाय गैया जेरावबो गावनि रुमाव गैया मा रिंखाङा गावनि रुमाव गैया गैया आफा बहा थांखो बेलाय हरावलाय थुले